भारतनि नखर मन्थ्रि फैनानै मा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बड'लेण्डखौ लानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांबाय। बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोबां बाथ्राखौ बिथाङा बुंलांबाय। बिनि सिगाङावबो बिथाङा गोबां बार बड'लेण्डआव फैबाय आरो जों दायो मिजिंथिदों जे एनडिपिनि केस उइथड्रखौ लानानै जोङो बिथांजों सावरायदोंमोन आरो एनआइनि केसखिनिखौ बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्राखौ बुंलांबाय जोंनि सिगाङाव आरो अब्लानो केसफोरखौ फोजोबनो हागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिफोर डेभेलपमेन्टेल बिसय बबे जिनिसा मा जाना दङ बेखौ खोब मोजाङैनो बिथाङा रायलायलांदों दिनै। आङो मिजिंथिदों गुसुं समनि गेजेरावनो जिखिनि जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाखि पार्ट दङ बियो थाबैनो सुस्रांजागोन। इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव बिथाङा मोनसे लामा बड'फानि मुङाव जेरै गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नेशनेल केपिटेलाव लामाफोरखौ मुं दोन्दों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावबो मोनसे लामा मुं दोननो थाखाय बिथाङा फोसावलांदों आरो बे लामाखौ फैगोन 1 मेआवनो बेखेवनायनि खोथाखौ बिथाङा जोंजों रायलायलांदों। दा जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जोङो जोंनि आदर्श, जोंनि बर' माहारिनि बिफा हिसाबै मानिदों आरो बिथांखौ जोंल' मान होनाय नङा, दिनै सारा आसाम रायजो आरो भारत नाङैनो मान होनायनि मोनसे थासारि फैदों। मानोना बिथाङा गोग्लैसोनाय बर' हारिखौ राजखान्थि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि मोनसे गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनायजों लोगोसे हारि माहारिफोरजों बोरैहाय एखे मोनसे थासारियाव थांनानै थानो हायो, गोबां पजिटिभ खामानिफोरखौ बिथाङा मावलांदों, बिहोमा होलांदों। दा बेखौ बुजिनानै दिनै नेशनेल लिडारफ्राबो बिथांखौ मान होदों। दा बिनिखायनो मानगोनां नखर मन्थ्रि बिथाङा दिल्लीनि मोनसे लामाखौ बड'फानि मुङाव डेडिकेटेड खालामनाय एबा बिथांनि मुङाव दिनै फोसावनानै दोनलांदों। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय, बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। बियो आं दाख्लैबो बुंदो, बियो अलरेडि प्रसेसआव दङ आरो प्रसेसआव दङ। जोंनिल' नङा, बियो बड'लेण्डनि थाखाय जेबो जेंना गैया, नाथाय आरोबाव बड'लेण्डखौ नागारनानैबो गासै 6 सिडुल काउन्सिल दङ। दा बे टटेल 10 सिडुल काउन्सिल, दा बे 10 सिडुल काउन्सिलनि गेजेराव बाखि जि 6 सिडुल काउन्सिल दङ, दा बिथांमोननि मायबाफोर जेंना थानो हानाय, जेराव जोंनि मिटिङाव फोसावनाय लोगो लोगो बैसोरनियाव थांनानै माबा मोनसे जेंना जागोन। दा बिथाङा बिनिखायनो जोंजों रायलायलांदों, जेबो बिनि सायाव जिंगा सिनांगौ गैया। बड'लेण्डनि बेलायाव जिखिनि सोनांगौ दाननांगौ बेखिनिखौ क्लियार खालामनानै मोजाङैनो खालामखानानै लाबाय आरो एनि टाइम बियो बिलआ फैनो हासिगौ।